गिबियाव साफ्रोम खौरां नायगिरि बिथांमोननिसिम सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनै सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 35थि बोसोरसालिया जथुम्मा, बेखौ जोङो महनपुर खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव थानाय 2 नं महनपुर गामिनि गेलेग्रा फोथारावहाय सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै खुंफुंबाय दं। दिनैनि बे हाबाफारि बायदियै गिबि हाबाफारि बर' कसारि गावहायुंआरि खुंथाइनि मोनसे एग्रिमेन्ट थां फै ब्लां बेखेवनाय हाबाफारि, बेखौ जोङो हांख्रायनाय लेखायै जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानाव गेदेर लखिम बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होलांबाय। आरो लोगोसे बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै गाहाय सायनासालि बेखेवनाय, जामुंसालि बेखेवनाय आरो जोंनि माहारियारि गोथार फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारियाबो हाबाफारि बायदियै जों जानानै थांबाय। जोङो दिनै बेखौनो खावलायदों, जोंनि साफ्रोम रायजो राजा बिथांमोना दिनैनि जोंनि थान्दै जखन्थायाव बा थान्दै मेलावहाय जों हांख्रायनाय लेखायै लोब लोब रायजो राजा बिथांमोना बा थान्दै बिथांमोना फैनानै जोंजों बाहागो लाफैदों। आरो जों बेखौनो खावलायदों, बर' हारिखौ मुलुगाव गेरेमसा माहारि दानाय आरो सानथौ सानस्रिजों बड'फानि जा सिमां बेखौ मिजिंथिनानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्रायनो सोलोंथायारि बोसोर फोस्रावनानै सोलोंथाइखौ गुदि बिथा खालामनानै हाबाफारिखौ मावबोगासिनो दङ। बे लेखायैनो जोङो बर' थुनलाइखौ आरो बर' बिजोंखौ मुलुगाव गेरेमसा माहारि गेरेमसा खालामनाय आरो फेहेरनाय फोजोबनाय थांखिजों सानस्रिजों जों दिनै सिमेन्ट दख'रानि बेन्दोंआव थानाय गासै बर' बिजोंनि गुदि फरायसालिखौ लानानै थाखो 4 आरो थाखो 5नि खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारि बेखौबो जोङो लादों। बेबो मोनसे सारिखै जाबाय दङ। आरो बेजों लोगोसे दिनै गेवलां थान्दै मेलनि गाहाय आलासि महरै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि मानाव गेदेर मुस्रि बड'सा ब्रह्म सारा जोंनि गेजेराव बिथाङा फैनानै गोबांथार जोंनि नैबे सिमेन्ट हालामनि रायजो राजाफोरनि माखासे थासारिफोरखौ लानानै आरो जोंनि आफादनि माखासे दैदेननाय बिथिंफोरखौ लानानै गोबांथार बाथ्राफोरखौ बिथाङा फोरमायबाय दङ। बे समाव आं बेखौनो खावलायदों, जोंनि दिनैनि बे सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय हाबाफारियाव जोंनि गासै रायजो राजा बिथांमोना लोब लोब फैनानै साफ्रोम जोंनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ हेफाजाब होगोन होननानै खावलायदों। बेनिजों लोगोसे जोंनि साफ्रोम जोंनि नैबे खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव बाहागो लाफैनाय फोरोंगिरि सारमोननिसिमबो आं बे समाव साबायखर बावदों। बिथांमोना जोंनि खावलायनाय लेखायै फैनानै गावसोरनि फरायसाफोरखौ गोजौ फारसे मोनसे आब्रुथिजों बा गोजौ फारसे सोलोंथाइ लानाय आरो थुनलाइखौ सोरजिनाय मोनसे रोंगौथि गोनां बिहोमाखौ होलांनो थाखाय सोरजिलांनो थाखाय बिथाङा दिनै फैनानै नैबे खन्थाइ आवरायनाय हाबाफारिखौ बिथांमोना जाफुंहोनो फैदों। दाख्लै जेब्ला सोलोंथाइ मन्त्रि, आसामनि सोलोंथाइ मन्त्रि दिनैनि बे गेवलां मेलाव जों बेखौनो खावलायगोन, गेवलां मेलनि गेजेरजों जोंहा गोबांथार बाथ्राफोरखौ जोंनि बेवहाय 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारिनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा गायसनजादों। बे गायसननाय बायदि बर' हारिनि थामोनथा रैखाथि, खौसेथि आरो थामोनथा अस्तित्वखौ जों हमथानानै लाखिनो थाखाय मोनफ्रोम थासारिखौ जुजिनानै बा जों गादबजानाय बिथिंखौ जोङो उदां खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबोगासिनो दं। जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायनिफ्राय लानानै जागायनायनिफ्राय लानानै बड'लेण्ड आलादा बड'लेण्ड सोरजिनाय जाय सानस्रि आरो सान्थौजों दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै खामानि मावबोबाय दं। बे हाबा मावबोनाय बायदियै दिनै जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे सिमेन्ट दख'रानि बेन्दोंआव थानाय गासै रायजो राजा बिथांमोनजों सावरायलायगोन, खावलायलायगोन। जों गोबां बिथिङाव जों 3 सुक्ति मोनबाय। 3 सुक्ति मोननायनि उनावबो जों दिनै उदां जायाखै। गोबां बिथिङाव जोङो नासयजादों, गादबजादों आरो आसाम गभर्नमेन्टजों जों सै सै खालामजादों। दा बेफोर बिथिंफोरखौ लानानै जोङो बेखौनो खावलायदों, गासै रायजो राजाफोरखौ जों बेखौनो बुंगोन, जोंहा हारियाव गोबां सुक्ति मोनदोंब्लाबो जोंनि माखासे मोननांगौ मोनथायफोरखौ मोनाखै। जाय मोनथायफोरखौ जोङो दिनै सोमावसारनायनि गेजेरजों जों मोननांदों, बांसिन माखासे एकर्डनि गेजेरजों जों मोनदोंब्लाबो दिनै BTC मोनबाय, BTR मोनबाय, लोगोसे जों आउट अफ BTR हिसाबै BPWC मोनबाय, जायखौ जोङो फुलफिल खालामनो हायाखै। जोंनि गेजेराव गोबां बिथिङाव जेंना जेथो फैबाय थादों। बैफोर जेंना जेथोफोरखौ लानानै समाजारि बिथिं, माहारिनि माखासे दाङाबाजि बिथिं, माखासे थासारि, समाजारि हारिमुवारि बिथिं बायदि बायदि बिथिंफोरखौ हमथानानै लाखिनाय माखासे मा बिथिंजों लायोब्ला जों मोजां मोनसे राहा लामा खालामनो हागोन, बेफोर फारफ्रोम बिथिंखौ हमनानै जोङो दिनै बेहाय गेवलां मेलाव सावरायलायगोन। आरो बे सावरायनायखौ बाहागो लाफैदों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानाव गेदेर मुस्रि सोमावसार बसुमतारी सारा जोंनि गेजेराव बिथाङा फैनानै जोंनि समाजाव जोंनि हालामाव गोबांथार बोसोन होलांगोन। आरो बे बोसोन बायदियै जों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावलांगोन। बे थान्दै मेलावहाय जों बेखौनो सावरायदों। सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो 2004 मायथाइनि डिसेम्बरनि 28 अक्ट'निफ्राय जोंनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान मावसमनि बिबानगिरि बा दैदेनगिरिफोरखौ जों दाफुंनानै लादोंमोन। बे दाफुंनानै लानायाव दिनैसिम नैबेसिम बे समसिम जों दख'रानि दैदेनगिरि जानानै मा बिथिंजों जों हाबा मावबोबाय दं, मा थासारिजों जुजिनानै फैदों, मा हाबाफारि लादों, बेफोरखौ जों नेहाथारिनि रिपर्टनि गेजेरजों जोङो माउथपिस दिहुननानै बा लिरबिदां दिहुननानै बेखौ जों गामियाव गांफा गांफा राननानै हरगोन आरो बे राननायनि गेजेरजों जोङो बेखौ खावलायगोन। आरो बेजों लोगोसे रायजोफोरा जुदि माबा मोनसे जोंनि गेजेराव माखासे सोदांनांगौ दङब्ला, माखासे गामिनि ओनसोलनि थाखाय थासारिफोरा उसुबिदा दङब्ला, बेफोरखौ थांखि दैखांनानै जोङो दैथायहरगोन आरो दैथायनायनि गेजेरजों जोङो बेखौ जिल्लानिफ्राय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादसिम दैथायहरगोन, बेखौ जों मिजिंथिदों। बैफोरखौ नोंथांमोना होनो हानाय नङा होननानै दा नैबे जों।